फोटोआव थाइथाखैबा नों पानिथ' नामिबा गोथावनो सिख्लाखौ जोंबायदि हाब्रु हाब्रु मोनामहोनो नागिरदों ना आनन्दि नोंखौ गामिसिम दोनहैनो फैनोसै नामा आं दं बिसिलि आंखौ गामिसिम दोनहैनोनो बेंगलरनिफ्राय फैलायनोसै आरो नोङो जोङो सारा जिउ मैगं खानाय दुब्लियाव हाबा मावनाय ना गुरनाय सम सम बेफोरबायदि मिनिग्लाबनायखौनोथ' खालामगासिनो आंनो बेखौल' बुंलाङो गाव बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो ओंखारलांदों होनना बोहैथि आदाया आफादाव हाबनायाव नोंनि कनसेन्ट गैयामोन सिङावनो था नोङो ओंखारनो हो आं नोंखौ दिनै हाया हाया मोनथारबाय आं सानो मालती आयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद माबोरै मोगानि गायबावगोन आङो दा मानसिफोरनो बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव खि लुनानै होनाय बायदिसो जागोन बे गथ'आसो मुजुजागोन मिनिजागोन एदावजागोन आंनि जिउनि बै मोनसे आयदाखौ आं जेब्लायबो बावनो नाजाबोगासिनो आयं गामिनि सुबुंफोरनि जेंनाखौ नों मानो गावनि मोदोमाव बोब्लेना लाबाय थायो आं नोंखौ गले गले बुंबाय थाबोदों बेफोरनिफ्राय एनाफ रिन्दाव आंखौ आंनि गावनि मेलेमखौ बाहायनो हो